बास मेमनाया मैया माने फुंनि मथा मथि 10थासो आरो 10थासोनिफ्राय माबा बेग लानानै ओंखारलांदों जाहैबाय। फुंनि फुंनि अ बेनिफ्राय बासाव थांदों ना मादों मिथिला आरो न'आव थारमाने जोंहा ओइ अमा फिसा मासे दंमोन बेखौ बारा फिसाबो नङा आरो ओमफ्राय बुथारनानै फानहैदोंमोन माने बे बे सिमलायाव फानहैनायाव सिमलायाव नङा नैबे माबा मिल थखाया अ बेयावनो फानदों आरो अ ओमफ्राय बिनि बुथारनाय हुमदुमावनो माने न'खरनिफोरा बारा थाल लानो हायासै आरो न'आव सोर सोर दंमोन? न'आवथ' गासिबो दं जेनेबा फेमिलिया अ माबायाथ' हौवायाथ' माबायाव थायो महाराष्ट्र कम्पानियाव थायो हौवाया न'आव गैयामोन आरो जाहैबाय न'आव गैया ओहो ओमफ्राय हाबा जानाय बेसे गोबाव जाखो नोंसोरनालाय? हाबा जानाया माथो माने इसोरना जाबाय माने फिसाज्लायानो दा बोसोरबा जाबाय फिसाजोनो बोसोरबा जाबावबाय फिसाज्लायानो बोसोरबा जाबावबाय ओं नै हिमालय पाब्लिक स्कुलाव होयोमोन एल केजि ना इउ केजि बिदियाव आरो जायखिया औ ओमफ्राय बेग लाना थांनायाव न'आव रावबो गैयामोन नामा न'आव दंमोन सोर दंमोन दंनाया गासिबो दंमोन माने जोंनि आइ आफामोनबो दंमोन ओमफ्राय आरो गामिनि सानैसोबो दंमोन नुनाया नुदों बेखौ ओमफ्राय अबेबा बे केन्दुगुरि ना मायाव अ मायबा खावफि खारनायनि सेम्फु ना मा लायनो होनना थांनो बिदि होनना बुंदोंनो आरो मानसिफोरनि सिगाङाव अ सोंनायाव दा इ हिसाबैबाथ' फैफिननांगौमोन ओमफ्राय मोनासिम नेबाय जोङो माने साइकेल इनिफ्राय साइकेल लांदों साइकेलखौ बै माबामोननि खिनियाव जिनि जिउमोननि खिनि बै थखायाव औ बेयाव गालांदों साइकेलखौ थाला मारिनानै ओमफ्राय बेनिफ्राय बास गाखोलांदोंना मादों बेखौ मिथिला आरो जोङो ओमफ्राय साइकेलखौ नोंसा फंबायनि नामा मा नाम? नयन बर' ओमफ्राय बेनिया खारनायनिया बिनिया मनिका बर'नो ओमफ्राय गामियाथ' गरुमारायानो जाहैबाय गुरुमारियानो ओमफ्राय मा सोरजोंबा सन्देह दंमोन नामा नोंसोरो? सन्देहआ माने जों बेखौ बुंनो हाया माने सोर मानसिया बेखौ बुंनो हाया आरो ओमफ्राय रायलायनाया बिदि मानसिफोरा होनो आरो ओमफ्राय रायलायो ओरै होननानै फेसबुकफोरबो नायोमोन नामा? फेसबुकफोराव बिदिनो फेसबुकफोराव रायलायोबो खोमा जोंबोथ' बारा इदि माबा मिथिला नालाय ओमफ्राय सिरि सिरि रायलायखुमायो जाहैबाय भिडिअ कलबो रायलायखुमायो जाहैबाय माबायाव होमबा सोरजोंबा थांदों होननानै सन्देह खालामदों आरोना नोंसोर नामा सोरजोंबा खारलांबाय बेखौ सन्देह खालामदों आरो थारमाने ओमफ्राय सोर बेखौ मिथिया जाहैबाय हा सोरजों खारदों बेखौ मिथिया जाहैबाय सोरजों खारदों बेखौ एक्जेक्टलि बुंनो हाला माने जोङो ओमफ्राय दा मा लुबैयो नोंसोर? थारमाने गथ' दं नालाय गथ'आ नागिरो माने जोंबो बेखौनो लुगैयो फैफिनथों जेनेबा जेरावखि थाया मानो गोरिबानो जा जियानो जा जायखौ बियो संसार जानो जायखौ लादों बेखौनो फैफिनथों बोजबफैफिनथों माने खुदिया दं सासे एकदम अन्थाव बाथाव माने बिमाखौ नागिरो आरो सम सम हरावबो नागिरो बिदि बाराय नोंसिनि न'खरनिया गनायफिनगोन जाहैबाय फैफिनबाथ' माथो खालामनो माबा खालामनांसिगोन फैफिनथों दा रायजोफोरा खोनाबाय जानांगौ नैबे नुबाय थानाय सावगारि नुबाय थानाय मनिका बे मनिकाया गोमनानै दङ बा खारनानै दङ दा बिथांखौ सोरबाफोर नुदोंबाथाय हमना दोनबानो जाबाय बिथां न'खरनि मानसिफोरा लांफैगोन आरो हाजासे मदद खालामबानो जाबाय बिथांनि न'खरा गोबां जेंनायाव गोलैनानै दङ गथ' दङ 5 बोसोरनि फरायसालियाव थांगासिनो दंमोन दा बे गथ'आ गावनि बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो दङ दा बेनिखायनो हागौमानि बे भिडिअखौ सेयार खालामबानो जाबाय जाहाथे बे मनिका गोमानायखौ मोननो हायो माबा मोनसे बुंबावगोन नामा जोबथायाव? जोबथायाव जों बेखौनो लुगैयो माने गथ'आ अन्थाव बाथाव फैफिनथों जों न'खरनिफोरा बेखौनो हास्थायो आरो फैफिनथों माने बोजबफैफिनथों खुदियाखौ बेखौनो जों हास्थायो जेरावखि थाया माने अबेबा आन्दायना थानोबो हागौ थांनायाव दा सोरजोंबा थांदोंब्लाबो गथ'नि महरखौ अन्थाव बाथाव महरखौ नायनानै फैफिनथों बेखौ जों लुबैयो